आरो बेवहाय गासै मोनदाइन बिसिडिसि दङ बे बिसिडिसिखौ लानानै मोनसे मुनलाइट जि सिएलएफ दङ बे मुनलाइट सिएलएफआ बे ट्रेनिं जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना नायगोन बेवहाय थानायनिबो जि बेबस्था हस्टेल बेखौबो खालामना होनाय जादों आरो ट्रेनिं सेन्टार दङ थ' जोङो मिजिंथिदों जे जि मोनदाइन बिसिडिसिनि आइजोफोरखौ लानानै जे मुनलाइट सिएलएफ खालामनाय जादों बिथांमोना जिहेथु गुबै जि थांखि सरकारा जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन एबा गुबै थांखियाव सहैगोन होननानै मिजिंथिदों जोंनि न'खरनि जे रांखान्थियारि जे थासारि बे थासारिफोरखौ मदद खालामनो थाखाय साफ्रोमबो आइजोआ जुदि ओंखारबोयोब्ला साफ्रोमबो आइजोआ जुदि दानाय लुनाय बायदिसिना हाबाफारिफ्राव गावखौनो फोनांजाबनो हायोब्ला अब्ला न'खरनि जे रांखान्थि हालोद बे हालोदाबो साबस्रां मानोना न'खरफ्राव बयहाबो फिसाला फिसाजोफोर स्कुल कलेज इउनिभारसिटिफोर फरायदों बा गुबुन गुबुन बेबायदिनो गथ'फोर दङ फसंथानफ्राव फरायनाय अब्ला बिथांमोनखौ माने राङारि बिथिङै जाहाथे मदद होनो हायो गोबां न'खरफोर दं रांखान्थियाव नोरजिया जानायनि थाखाय फरायनायखौ बे न'खरनि मानसिफ्रा द्रप आउटबो जानो गोनां जायो दा ओंखायनो जों नुदों गुबुन गुबुन जायगाफ्रावबो गुबुन रायजोफ्रावबो गुबुन हादरफ्रावबो जे आइजोफ्रा बिसोरो सांग्रांथि ओरैनो थाया बिसोरो माबा नङा माबा मोनसे मावो दा जोंनि बे जायगाफ्रावबो दिनै सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै एसेब्लाबो रांखान्थियारि बिथिङाव न'खरा साबस्रांनाय फैदों आरो बिनिनो एसे गोजौसिनाव दिनै सिएलएफनि जि बेबस्था बे सिएलएफनि बेबस्थानि गेजेरजोंबो जोंनि थागिबि आइजोफ्रा मदद आरो हेफाजाब मोनगोन बायदिसिना ट्रेनिं लानायनि गेजेरजों आरो बिसोर गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि मोनसे राहा लामा ओंखायनो आं मिजिंथिदों बे हाबाफारिया जों जाफुंसार जागोन ओरैनो गाहायै सरासनस्रा बावहाय दानाय लुनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बायदि रोखोमनि नोंथांमोना नुबाय सम सम बावहाय एक्जिबिसनफोर जायोब्ला आसार बानायनाय बायदिसिना मुवा बेसाद बानायनायफोरखौ जायो बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिथिङाव ट्रेनिं होलाङोबा बे सिएलएफफ्रा राफोद जागोन आरो गामिनि आइजोफोरखौ जाय जेराव जि मोनो मुवा बेसाद बानायनो हायो दिनै क'क्राझारा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दिनै मैखुनमोन क'क्राझारनिया जोंनिया दा गोबां माने सेल्फ हेल्प ग्रुप बा गोबां एनजिअफ्रा दिनै क'क्राझाराव मैखुन बानायनाय ट्रेनिं बायदिसिनाखौ लादों खिन्थु बे जथेस्थ' नङा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दा बेखौ जुदि जाहाथे लार्ज स्केलाव खालामनो हायो दा बेफोरबायदि बायदि रोखोम ट्रेनिं बायदिसिना हाबाफारि सरकारनि जे हाबाफारि बेसेन नाङि मोनसे हाबाफारियानो गतिके बेनिख्रुइ बांसिन खालामनो हागोन दा बावहाय जागायजेनदोंल'सो जोङो आरोबाव बायदिसिना बेबायदि फसंथान दङबा जेराव खालामनो हागौ बे एरलांगोन आंबो उल्थापानियाव मोनसे नाजागासिनो दङ हेन्डलुमनि मोनसे इउनिट खालामनो थाखाय डिपार्टमेन्टजों सावरायनानै गासैबो थिग थाक खालामदों बेवहायबो 200 बांसिन आइजोफोरखौ लानानै हेन्डलुम मिसननि सिङाव मोनसे इउनिट खालामनो थाखाय जोङो थाग थिग खालामगासिनो बेयाव जों जरैखा जानाय बा बे ट्रेनिङाव माबायदि प्रसेस दायो बयहाबो सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो आरो बे सेल्फ हेल्प ग्रुप गासै मोनदाइन बिसिडिसि सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जि सेल्फ हेल्प जि सिएलएफ बानायनाय जादों बे सिएलएफजों जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ जड़ित दं बिथांमोनखौ बेवहाय माने सुबिदा